Ngana da election bothorआव बयबो बैखौबो बिदिनो बुंगोन नाथाय दिनै बे कक्राबारियाव जोंनि बिपिएफ हानजाया ओरैबायदि माने दावगाबोगासिनो दं शक्तिया ओरैबायदि बारायगासिनो दं जे फैगौ बिसायख'थिनि उनाव बेवहाय इउपिएफआ जोबस्रांलांगोन दा बेबायदि मोनसे बोथोर बारहावा सोलिगासिनो दं मानोना जे थांनाय समफोराव इउपिएफआ जिबायदि बे ओनसोलाव रायजोनो जौगानायनि हाबाफारि होनायनि जौगानायनि थाखाय जाखिनि बिथांमोना बाथ्रा होदोंमोन खोथा होदोंमोन दा बिथांमोना जेबो जौगानाय हाबाफारि मावनो हायाखैखायनो दिनै रायजो राजाया बुजि मोननानै स्वतःभाबै माने गाव हारसिङैनो लैहोर लैहोर दिनै ओंखारबोदों दिनै रायजो राजाया बयबो नुदों नोंथांमोनाबो नुदों जे दिनै रायजो राजाया मानो ओंखारबोदों जे जोंनो जौगानाय नांगौ जोंनो डेभेलपमेन्ट नांगौ दिनै बे डेभेलपमेन्टआ दिनै लाथिख' जादों जिर' जादों जिहेतु खाम्फा बरगयारि बिथांनि देरहानाया बेसेबां रोखा होनना फोरमायो 100% जोंहा मैया जालांबाय दरं उदालगुरियाव बेवहायबो जोंनि बिजाथि दुर्गादास बर'आ देरहागोन आरो बे 1 नं क'क्राझार लकसभा समस्तियाव खाम्फा बरगयारि बिथाङा देरहानाया 100% खोन्दो 100% देरहागोन नाथाय बावैसो सिगां समाव बिथाङा इउपिएफआव जयन जादों बेयाव माबा प्रभाब गोलैयाखै नामा बिबि हिसाबै बे बोथोर फैब्ला लिडारफोरा ओरै बारलाय जायो बे लिडार सासे सोरबा ओरै थांदों बे थांनायनि बेरेखायै गोबां आरोबाव मददगिरि रायजोफ्रा जोंजों फैदों बेथ' जाबायानो थायो जेबो खहा जाया हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनै मानासाव फैनानै बिसायख'थि फोसावथि खालामो जुजिनानै रावबो गैया होननानै बुंदों मा फोरमायगोन आरो जोंनि हाग्रामा महिलारिया दम दं दिनै बिथांनि दमजोंनो दिनै बिपिएफ दोला थांनानै दं जे दिनै दरं उदालगुरियाव जोंनि इउपिएफआ बिजाथि होनो हायाखै नाथाय जों बिपिएफआ बिजाथि होदों माने बेवहाय कंग्रेस जोबोर गिदिर हानजा बिजेपि नेशनेल दल बेबायदिजों जुजिनानै दिनैहाय दुर्गादास बर'आ देरहालांगोन नोंथांमोना साननानै नाय हाग्रामा महिलारिनि दमा माबायदि दा दिनै कक्राबारियावबो बेबायदिनो जोङो गोबां भट लानानै देरहागोन अनसायनाय मोनदों दिनै नुदोंना नोंथांमोना जेसेबां रायजो फैदों गावबागाव हारसिंनो फैदों गोसो जाना ओंखारफैदों लैहोर लैहोर गतिके बे खोथाखौ नोंथांमोनाबो सोंनांगौ जे जाय बेरेखा हान्जा दा दिनै सरकाराव थानाय बिथांमोनखौ सों जे डेभेलपमेन्टआ मानो जिर' जादों नोंथांमोना लिरना लाबोनाय शक्तिनि एनेक्सारनि दफाफोरनि जौगानाय इउनिभार्सिटि बुं कलेज बुं बहाबा मेडिकेल कलेज बुं NIT बुं दाखालि बावै जितु 3 जानुवारि 2024 जि सावरायनाय बेनि माइनासखौ जों मोनदों दा बेयाव गासैबो मोनसेबो अनुस्थान जाया होननानै जोङो बेहाय नुदों गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा नोंथांनि गलाफोरखौ बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांबेली हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांबेली हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड 2D साइनबोर्ड आर्क्राइलिक ट्रफी SCP पैनेल नेम प्लेटार्स रेट्र रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस आर्क्राइलिक लेटार काटिं MDF जालि काटिं ल'ग' ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 69009816
4949 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।